हाय लोगोफोर, नै जोंहा दिनै गथ' माखा हलि गेलेनो नागिरदों नालाय, नै हलिनि नामावनो मिस्थि जाहोनो नागिरदों आं इसोरखौ। नै सासे जाखांबाय नो। राहुल, हेपि हलि, हेपि हलि। कुनाल, मैना, हेपि हलि। हिमालिनायाबो नै हेपि हलि माम्मी माम्मी। एबार हलि गेलेनोसै नै लोगोफोर। हेपि हलि होनदो। Happy Holi! नै मा मामा जाग्रो, नोङो जाग्रो थाव थां। नै हिमाया जागासिनो दं मिस्थि लोगोफोर, नै हलिनि। कुनालखौ मा खालार फुननो? अरेन्ज। हेपि हलि बाबा। राहुलखौ, मैनाखौ मा खालार फुननो? आङो pink. हाय, हेपि हलि, हेपि हलि, हेपि हलि। राहुलालाय मा खालार फुननो? Yellow. Happy Holi, happy Holi, happy Holi, happy Holi. एबार माम्मिखौ मा खालार फुननो? ग्रिनखौ फुनसै। Purple, purple. Purple दोनो। हेपि हेपि फोनजाया नै हिमाया, नै बारा फोनायखौ बारा दा फोनखा दे आगै, दे हामा दे। नोंसोर दुगैनो रोङा, आगैया बारा दुगैनो हायाना। एबार माबाखौ फैदो, आब' टेम्पालिखौबो फोन। हेपि हलि फोनदो, इसे फथा फोननांगोन ना। आं आगै खालामबाय नै मामि। मादै फोनदो इसे फथा फोननाय। ग्रिन कालार फोना हो, ग्रिनखौ, ग्रिनखौ। Orange. ग्रिनखौ बिदिलाय बाय। हेपि हलि थांद'। आब'खौ फोनदो इसे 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 इसेल' फोन। Red. Kalau लोगोफोर गेलेनो लुगैथारनायमोन नालाय, गथ'फोरा गेलेनो लुगैयो, बयबो गेलेयो नालाय, ओंखायनो मैया गेलेहोजायाखैमोन, बाबाया गेलेनो होआखैमोन नालाय, दिनै एसे एसे गेलेथोंसै होननानै लाबाय। बोथोरनि नालाय, बयबो गेलेयो नालाय लोगोफोर, गेलेनो लुगैयो। नै बिमान बिमान दैखौ माबायदि खालामजोबखो नै। ओइनो दे दे, हेपि हलि फोनदो। Orange, orange, orange. Happy Holi, happy Holi. नै लोगोफोर फोनजोब्बाय आं गथ' माहा। हेपि हलि। बारा फुना। Holi. Yellow. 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 ओमफ्राय नै हिमालिनाया हेपि हेपि जाबाय दे, बारा फुना। नै हेपि हलि मामि, बारा दाफुना आगैखौ। हेपि हलि लोगोफोर, मामि नो हेपि हलि, हेपि हलि होन, हेपि हलि। हाय गाइस होनलाय, हाय गाइस। हाय लोगोफोर, नै गथ' माखा हलि गेलेदों नै लोगोफोर। हेपि हलि नोंसोरखौ लोगोफोर। गेलेनोसै आं नै, गथ'फोर गेलेनो होआखैमोन नालाय लोगोफोर, गेलेनोबो नाङा बांद्राय, केमिकेलबो थायोना आजिखालि, गाननाय मोजां नङा। ओंखायनो नै उफाय गैया, गथ'फ्रा गेलेनो लुगैयो नालाय, बोसोराव खेबसे फैनाय गेलेथोंसै, गेलेनो लुगैयो। जोंबो उन्दैयाव गेलेनो लुगैयोमोन लोगोफोर, ओंखायनो गथ'फोराबो लुगैयो बेस्राफोरा। मोजां गेले, दलर दलर गेले, हामा नै। नै आंना। फै, नुदोना नुदोना, मोजां गेले। नै मैना, हेपि हलि, हलि हलि। इदि सारनाय गेलेया, खालारा जोबजोबगोन। नै रावलानो। हेपि हलि लोगोफोर, हेपि हलि मैना। नै रायजोफोर, मा हलि गेलेनाय बे? मोखां मालाय जि साफा, खालारबो गैया माबो गैया। बेथा बेथा बेथा, इथिं फैलाय, इथिं फैलाय, इथिं फैलाय। र' आंखौ दा फुनखा, आंखौ दा फुनखा। इथिं फैलाय, इथिं फै। सासेया येल्ल' मैना। नै लोगोफोर, बिराद दुगैनो मोजां मोनो इसोरो, नै आसोल माखा नै। कुनाला इथिं फै। र' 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 मोनसे मोनसे। नैबे राहु रेड भेम्पायार बिथिं फैब्रा फै। इयाव दोन, इयाव दोन। देलाय पाउडारसो खारहैयो। खारोमोन। ओइनो नै मेके होनलायदो। नायलाय नोंसोरलाय मानो लादों? मेके पेकेरि दे ओरै जा गोलैजोबसिगोन नै कालारा। मोखां मोखां मोखाङा ओरै नाय। बा हलि गेलेनाया इदि खोमा सोमा माबा जानाय नै नै बिथिं फै। खावलाया खावलाया होली है फै इधर। होली है भाई, होली है, बुरा न मानो, होली है। सासेखौसो बुंद' लाय। मा ओइनो इसिना हलि गेलेनायानो गाबलायलायलाय दसेनो इनो आगेलाय आगेलाय। आंनाव गस्ला मानो सारदो खोन्थालाय राहुल, हलिखौ मानो गेलेयो खोन्था। मस्त बनाने वाला। मानो गेलेयो हलिखौ खोन्था। हलिथ' बिराद गेलेयो हा, मोजां मोननानै गेलेयो। नोंनिबा मानो गेलेयो हलिखौ खोन्था मिना दे। नायलाय आगैखौ मानो बिदि खालामनांगौ जाख' माबा एसे जाम्बा सिजाम्बार खोमाहाय। बेलेगखौ खालामबाबो आगैखौ खालामनाङाना। है हेपि हलि मामा बिमा दे, हेपि हलि होनलाय लोगोफोरखौ नै। हाय होनलाय सना, हाय हेपि हलि राहुल दे मोसालाय हेपि हलिनि माला मोसा। नायलाय लोगोफोर मोसा गाव गावनि बिमाया मामा मामानि आखाया मा जाजोबखो? बिमानि आखाया हलि नांजोब्बाय जोंनाव। हाय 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 मामा टेपा खुसिबाव फुननो मोननानै गावनाव फुनना लाबावबाय नै। हेपि हलि। सासेया रायजागासिनो दं नै, नांलायलायदों नै। नांलायलायदों खामानि मावनांगोन होननानै। फिसालाय। ओइनो हेपि हलि, हेपि हलि, हेपि हलि, हेपि हलि। बाबाजों रायजागोन नों, बाबाजों रायजागोन, बाबाजों रायजागोन। रायजाबा रायजाबाय मैया गुमैखौलाय फटाल' फुन दे, फटाल' फटाल'। लानांगो आखायाव लागो, आखायाव लांदो लानांगो दे। आब'खौ फुनदो दे। दे आब'खौ दे। नों मानो फुनाखै आब'खौलाय? फोनबायना दे, फोनबाय दे। सुमोदो सुमोदो सुमोदो। दे अम होनलाय आब'खौ, अम होनलाय। अमोन जाबाय दे। दे अम होनलाय। अमोन अम होन दे। आब'खौ अमोन दे। अम होनदो। अमोन। अम होनदो होना ओइनो दादिखौ फुननांगौ। बाजाराव थांना फैदों। दादिखौबो हेपि हलि सुनाङा, इसेल' इसेल' फुनदो दे। हिमा नै आब'आ फुननो होननानै। गावखौबो फुनजालायाब्रा। गावखौलाय गावखौ। आबैखौबो हमथा फुननांगोन। बेदर गोदानांगौ होननायानो गोदाखांबाय। जोङो मा होनो आयं मोननाव ओइनो हिमालिनिया मालाय हलि फुनखांगासिनो दं। सेकेन्ड हलि ना मामि नोंनि? फार्स्ट हलि होनबाबो जायो लोगोफोर। बेस्रा एबारसो फार्स्ट गेलेनो रोंबाय हलिखौ। सिगाङावथ' रोङामोन ना, एबार रोंदों ओंखायनो गेलेदों ना मा? हिमालिनानि फार्स्ट हलि। फार्स्ट हलियावथ' रोङामोन नालाय, एबार सेकेन्ड हलि। मा बेलाय मा? डगिनाबो हेपि हलि, हेपि हलि कालु, हेपि हलि, हेपि हलि। आर'ज आर'ज। लाथ'र। हेपि हलि आर'ज। फथा मानो फोनाखै? फथा फोननानै हर आर'जखौ। हेपि हलि। हलि बेसेबा मोजां नायलाय लोगोफोर, कालारा आयु अरेन्ज कालार। वाव, मासे समायना बिबार नै गलाब बिबार। लोगोफोर आब'मोननाव हेपि हलिनो मिस्टि जादों। नैथिं फुनाला राहुल। नालाय आं जाखांबाय। दे आं जानोसै, हरदो दे। हाय लोगोफोर, जि गेलेबाय गथ'फोरजों। गथ'फोरा गेलेनो लुबैनायमोन ना लोगोफोर, बिराद गेलेबाय नै। मिस्थि जाबाय, लालमहन जाबाय। आबो मिथिया माने हलिनि मिस्थि जाहोदो, जाबाय। जोंबो न'आवबो जाबाय लालमहन। एबार जों गाइखेर साहा लोंनोसै। आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लोगोफोर, आंनि चेनेलखौ शेयार, लिंकखौ शेयार खालामनानै होबानो जाबाय। आरो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम, साबस्क्राइब खालाम। नायलांबाय थाबाव दे लोगोफोर, दानो जोबथ'वाखै दे, दानो फोजोबथ'वा, इसे दंबावो। नायबाय थां मा मा खालामो जों। लोंनोसै जोंहा नै हलिनि मिस्थि साहा। साहा लोंनोसै जोंहा नै लोगोफोर, गाइखेर साहा नै। हाय लोगोफोर, नै जोंहा हलि गेलेनानै दुगैखांबाय दे। ओमफ्राय नै जोङो मादै मोननावसो दं आरो नायनो जोंना न'आ ओइयो नै बेसो इसो मोनसेया। ओमफ्राय नैयो जोंनि दादिमोननि न'। ओमफ्राय जों मादै मोननावनो जागोन दिनै हलिनि। ओमफ्राय मा मा जायो नोंसोरनो नायलांबाय थादो, आं नोंसोरनो खोन्थाहैनोसै मा मा ओंख्रि संनानै जाहोनो नागिरदों मादैया। नायलांदो लोगोफोर, हलिनि दै। हलिनि नामाव ओरैनो जों फैनाय जाया नालाय, मादैया जाहोदों आरोना दादि लाहा। नायलांबाय थादो मा मा जानो नागिरदों जों लोगोफोर दे। नैबे ना कमलकातजों ना बिदैजों सामब्राम बिलाइजों दुन्दिया बिलाइ होनानै थुब थुब संदों आरोना, मादैजों आंजों संदों बेखौ नै। आरो नायलांबाय था, अदाबावबो संदों खावसे। नैथिं मादैया ओंखाम संफिननो नागिरदों। नै मादैमोननि न'आ किटसेन संदो, अदाबाव खावसे संदो, जों न'सिम खावसे संबाय। नै जागासिनो दं। मा मा जाखो नोंसोरलाय? गैलानो खोमा नै, जाजोब्बाय सानैजोंनो आसोल माखा। खोन्थैनि देलाय बोखारना खोन्थै। नै लोगोफोर, मादैया मा मा जाहोनो नागिरदों नै। नारजिजों अमाजों जाजोब्बाय आसोल माखा। नै दाउजों आलुजों एवनाय, नै नारजि अमा, आंथ' जाखाया नालाय। नैहाय ओमफ्राय सबायजों दाउजों संगासिनो दं लोगोफोर, सबायजों दाउजों। ओमफ्राय नै सालाद दं, नै माजा दं, नै लोगोफोर माजा दं। ओमफ्राय नै स्प्राइट, बेजों जानोसै आरो आं जाथ'वाखै, जागोन। नै सालाद जागासिनो दं आसोल माखा। नै सालादबो दं। बेनो आसोल माखा जाहोलां संहोलां। जाफैद' नानि। लोगोफोर जि जाखांबाय जे जोङो, जाखांनानै नै माबायाव न'आव फैफिननानै फ्रेस जाबाय, नानियाबो दुगैबाय, जि जाहोदों मेंजोब्बाय, जि जाहोखादों मादैया। दाउ लकेलानो माथामखा, जोङो साबबा सयजनजों जाजोब्बाय जोङो। ओमफ्राय मा होनो नारजि अमा, ओमफ्राय ना कमलकात बिदै जेब जेब फुदुंनाय, बिदै होलायलायनानै, ओमफ्राय मामोनलै सबायजों दाउजों लोगोफोर, ओमफ्राय सालाद आरो बाथोन ना एवनाय दंबावोसोमोन, खोन्थिनाय जायासै दे लोगोफोर। जि जाबाय, ओमफ्राय जि मेंबायबो नै मोनालायबाय। ओमफ्राय लोगोफोर भिडिअखौ बांद्राय गोलाव खालामला दे, बांद्राय गोलाव जाबा नोंसोर बरिं मोनगोन ना, ओंखायनो। ओमफ्राय नानिया माबा होनो होनद'। आब'नि चेनेलखौ नायनानै लाइक, साबस्क्राइब, शेयार खालामना होदो। थाब थाब ना। गोदान फैदोंबा सोरबाथाय नायनानै लाइक नायनानै। खालामलां। थाब थाब साबस्क्राइब खालामनानै हो लोगोफोर दे, लिंकखौ ओमफ्राय शेयार खालामनानै होबानो जाबाय। ओमफ्राय मोजां मोनाखैबाबो खेबसे लाइक खालामनानै होबानो जाबाय। बाय बाय लोगोफोर।